उदालगुरि 2 नम्बर खमाबारियाव दिनै हामबाय फुजा होदों आरो नै दिउरिया दै सान्थि सारगासिनो दङ। नै भिडिअ लाग्रा लादों, दाउ हमग्राया हमदों। नै गोनांथार नांथारगौ जाना बरुआ रायगासिनो दङ, अजा मन्थ्र होगासिनो। बिथिं नाव दङ, दैमायाव दा फोजावहैगोन। मावग्रा खामानि मावग्राफोरा खामानि मावगासिनो। बर' दिउरिनि खामानिया जागासिनो दं दायो। बर' दिउरिनि फुजा होगासिनो दं, ओमफ्राय बेनिफ्राय हारसा दिउरिनि जाहैगोन। ओइथिं मन्दिर। आलारि बाथि फोजोंदों, धुप जरा सावदों, अरखौ साखि दोनदोंबाबो गोजा गुफुर मुसुर सुदों, समायना रमायना साबस्रां साबस्रां। नैबेखौ दा दैमायाव फोजावहैसिगोन आरो नैबे नावखौ ठाकुरानि इसोरखौ सिबिनाय जायो आरो। दैमायाबो गोजानथार, नावाबो गिदिरथार। नै बर' दिउरिया खर'आवनो रुजुनना गोनां जाबाय आरो दायो गोजानथार दैमायाबो फोजावहरनांगौआ। जय ठाकुरानी की जय, जय ठाकुरानी की जय, जय आइ बिमा ठाकुरानीनि जय, जय बेमार आजारखौ गासिबो लांनायनि जय, जय, जय ठाकुरानीनि। लासै लासै सौथुनानै जायगायावनो गालांनानै फैयाखैब्रा मानसिफ्रा फैबावबासो जायो। नावाबो बिरगुलायग्रा जाबाय दाना दसे सम। नै उदालगुरि 2 नम्बर खुमाबारि गामियाव दिनै हामबाय फुजा होदों। नै दा नाव फोजावहरनो नागिरदों आरो दैमायाव लांगासिनो। आइ ठाकुरानिखौ लांगासिनो दं, बेमार आजारा साफा जाथों। औ दोनलांग्राल' जाथोंलै। जय ठाकुरानिनि जय, जय ठाकुरानिनि जय। दैमायाबो गोजानथार, नै हाग्रा बंग्राथार लामायाबो। जय ठाकुरानिनि जय, जय आइ बिमा ठाकुरानिनि जय। बेमार आजारफोरखौ दैयाव फोजावहरनाय नै। जय आइ बिमा ठाकुरानिया बेमार आजारखौ लांफिनजोबनाय नै। जय जय ठाकुरानिया ब्रह्मपुत्र सहैनायनि जय, जय ठाकुरानिया ब्रह्मपुत्र सहैनायनि जय। बाब हाग्रायाथ' सान्दुङाबो जि गोसाखा, सान्दुङा नै हाग्रा गोजा। रिजार्भ जाबायथ' आरो नै। जय बिमा ठाकुरानिनि जय, जय बिमा ठाकुरानिया बेमार आजार लांजोबनायनि जय। खोला फुख्रि जावदोलै। हारसा दिउरिया सिगां सिगां दै सान्थि सारदों, बर' दिउरिया नै नावखौ रुजुनदों, नै सेक्रेटारिया उनाव, प्रेसिडेन्टआ उनाव, आं जाबाय गेजेराव। जय बिमा ठाकुरानिनि जय। हाबाब बाब रिजार्भ जाबायलै हाग्राया। जय बेमार आजारखौ लांजोबनायनि जय, जय आइ ठाकुरानिया खिला हासुला गासैखौबो साफा खालामलांनायनि जय। बेजोंनो हरदोलै। गोदोनिफ्रायनो। एसे खोलाहा लांनांगोन ओइ दाहाराव। बे लासै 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 लासै। खना जोना हरलाय। हनै मालाय बाउन्साराबा दंखायो जावलांनो। जय बाबा ठाकुरानिया ब्रह्मपुत्र मोनफैनायनि। ओइ। जय आइ ठाकुरानिया ब्रह्मपुत्र गुवाहाटिखौ मोनहैनायनि। जय। ओइ नै नै बैखौ हमलाय बैखौ हमलाय। नै देग्लाय बोसोरसेनि हामबाय फुजाया नै बेहायनो जोब्बाय। नैबे नावखौ फोजावहरबाय, बिदायबो जाखाबाय। इसोर लांजोबदो बेमार आजारफोरखौ लांजोबदो। नै बेनि उनाव दा मोनाबिलियाव लामा होथेनाय दङ, लामा गाथेनाय दङ आरो बेल'सैसो। नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय भिडिअफोरखौ। दै सान्थिया मा खालायो? गोजौआव थांबाय बावबो लानांगोनलै। हाग्राया बिराद जाबायलै, सिगां बिदि हाग्रा जायामोन। नै हामबाय फुजा जाखांनायनि उनाव नै मोनायाव बिदि लामा सावथेनाय जायो, माने लामा होथेनाय जायो आरो जाहाथे गाज्रि बारहावा गामियाव हाबनो हायिनि थाखाय सावथेनाय जायो आरो फैबाबो बे लामानिफ्राय बारनो हायै मोनसे नेमखान्थि फालिनाय जादों आरो माने बेखौ सावखानानै दोनखानाय जाबाय आरो फैबाबो बेनिफ्राय बारनो हायै बेमार आजार गाज्रि बारहावाफोरा फैनो हायै बेनोसै आरो बेनो जोबथा जाहैबाय आरो हाबाफारिया। बेनो बोसोरसेनि रायजो राजानि हामबाय फुजाया बेनो आरो। एसे मोजां नुदों। बेटारि गारि गिना फाव सोलायबाय माथो। जानाय नंला जोंखौ सावबाय सानबाय बिसोरो। नै हामबाय फुजायाव लामा गाथेयो आरो नै दा नै लामा गाथेनाय बायदि जाहैबाय। आलि खोनानै गाथेदोंलै। जिगाब होनानै गाथेबाय आरो। 2 नम्बर खमाबारियाव दिनै हामबाय फुजा होदोंमोन नालाय लामा गाथेनाय नेम दङ, ओंखायनो होनाय जाबाय आरो। बेनोसै।